जोंना हले teppa teppa नङालै हले बा खुलुमबाय रायजो राजा नायगिरि बिथांमोननिसिम दिनै फिन आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय आं नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालामना हो आंनि बे लंगाजिं ब्लग इउटिउब चेनेल दिनैनि भिडिअआसो भाइरेल भिडिअआनो सोरबा सानना नायोब्ला इन्टारेस्टिं सोरबा सानना नायोब्ला गाज्रि सासे आइजोनि मादै होननांगौ ना बाजै होननांगौ ना मा होननांगौ नोंथांमोना भिडिअआव नांथाबनानै थादो नायलांदो आं साननाय आं गेजेर गेजेर हाबनानै रायलायगोन दे दानिया नायलांदो होनदोंदां मिथिबाय जोंना हले teppa teppa नङालै हले बा खोनाबाय रायजो राजा माखौ टेप्पा होनो माखौ टेप्पा होनोब्ला मा जिनिस बे टेप्पा टेप्पा पानि बेलुन ना जल बेलुनखौ होनगोबलाय टेप्पा टेप्पानो मिथिबाय जोंना हले teppa teppa नङालै हले बा मिथिनानै लाखा सोरबाखि बिदि होनो हामगौ बायदिनो ओमफ्राय नों आंहा माबाफोर बुंखांबाथाय दाया जानोसै आरोना नुबाय सासे हिनजावनि गेजेरावनो थांनानै माबायदि होननो हालायलायदों मालाय teppa teppi होनलायलायनो हादों ओमफ्राय नों आंहासो माबा मोनसे बुंलायलायोबानो होनलायलायोबानो नोंसोरो बैसोर माखासे आदै मादै मा होनो खोनासंनो दानि खोथा बाथ्राफोरखौ खोनासंनो हायै मानसिफोरबो दङ नालाय बिसोरखौ होनबाय आरोना आङो आदै मादैखौथ' होनला आङो बिदिबा लोगोफोर आरो ओरैनो आंखौबा आरो बुरै बुरै होनबाय थाखायो आंहा बुरैयाखौहाय मानो बुरै बुरै होनबाय थायोहाय मानसिया मा साइसनि रायलायनो थारगुजि स्टाइल ना मा रायलायखोबलाय एबा उन्दै गोरलै टाइमावबो जाफ्लालाबायो एक्टिं खालायगोन ना माखो बियो ब्लेक कब्रा फुननानैसो बिदि जाबाय नायबावदो बियो आंखौबा आरो बुरै बुरै होनबाय थाखायो आंहा बुरैयाखौहाय मानो बुरै बुरै होनबाय थायोहाय आंहा दासोहाय 17 बोसोर जादों खिया मोनाखै नामा नोंसोरो आंहा 17 बोसोर जादों दासो खिया मोनाखै नामा माबा आंबो बैसिन थेपा थेपा होननायनि मुलिखौसो लायनानै आंबो फानफैनोसैहाय मास मोनसेसो आंबो बिजनेस खालामनानै होनोसै आङो बिसोरबो माबा मोननायनि मुलाम्फा जानायनि ना लोगोफोर नोंसोरबो हायोबा बिदिनो खालामनानै होदो लोगोफोर नुबायना रायजोफोर दानिया मा जाखोथाय बर' मानसिफ्रा बुरैयानो जा सिख्लायानो जा गथ'आनो जा गाव गावनि सेहेराखौ लानानै देहा सोलेरखौ लानानै बिदि भाइरेल जानो सानो खोमा खायफा बानायखायोसो बिदि जेबो हमना ला न'खरनि मानसिफ्रा नुनाय नङा जाखो निसयथ' नुगोन पानि भिडिअ बानायदों खोमा पानि भिडिअ बानायदों जानांगौ खायफाखौ बुंबा उसुबिदाबो जायो बुङाबाबो जाया बुंनांगौ जाना फैयो नङाबा जाखांबोनाय दानि इयुन जेनेरेसनाव बिराद गाज्रि गोग्लैना थागोन जोंनि समाजाव ओरैनो खना खना बिराद जाबोगासिनो दंखायो आरो बारानिफ्राय बारा जालाङोबा होबथायाबा उनाव बिराद गाज्रि कन्डिसनाव थांगोन आरो मोनसे दंबावो आं बिनि सावगारिखौ होला कल रेकर्डिंखौल' आं खोनासंसिगोन नोंथांमोनखौ जोबोद गाज्रि आथोननि सोमोन्दै सावरायदों छबि होयोब्लासो सावगारि होयोब्ला बेनि थाखायनो आङो होननो सानासै आच्चा फनाव रायलायबाय प्राइभेट गावसिनि मोजां गाज्रि रायलायबाय बेखौ भिडिअ कलाव रेकर्ड खालामनानै होनांगौनि मा गोनांथि दं ससियेल मिडियाआव दा बिसिनि न'खरनि मानसिफोर नुगोन हौवानियाबो नुगोन हिनजावनियाबो नुगोन
नुनानै मा सानगोन बिसोर फायखारि स्टाइल रायलायलाबायनाय रायलायनायालाय मोजां रोखोम रायलाय भिडिअ आपल'ड खालाय बिदि गाज्रि भाषा रायलायनानै मोखाङाव फानोब्ला मोखां देखायोब्ला मा जानांगौ जायो बिराद गाज्रि जागासिनो जोंनि समाजावहाय ओरैनो सोरखौबा सिनायनो हादोंना बेनाव गाव मोखां होला ओरैनो बिसिनि सावरायनायखौ मिथिगोन नायनानै नोंथांमोना मोजां मोनोब्ला बेलाइखौ दामना हो जाहाथे आं लाबाय थानाय भिडिअआ नोंथांनि उनाव सिलेक्ट खालामनाय लोगो मोनब्ला नुजायो आरो आंखौ 1K सिम आंखौ सापर्ट होबोनायनि थाखायबो आंनिफ्राय रोजा रोजा खुलुमनाय जासिहरबाय नोंथांमोननिसिम जायफोरा आंखौ सापर्ट खालामनानै 1300नि गोजौआवहाय लाबोबाय आरो आं नाजालांबाय थाबावगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ सोलोंनो सापर्ट हो साबसिननिफ्राय हामसिन खालामबाय थाबावगोन आङो दा नायलाय नोंथांमोना आंनि बुंनायखौ एसेयाव फोजोबथ'नोसै teppa sayo manusianya. Mana yang rasa nane? Aswa sayo na giditray. Saan gidit dray? Jagwn tang gidir. Besi ba gidir kai? Gidir. Gidir tang. Kosanay bithai ba lori judi mono. Lori bujano lori na tabjuna na hang lori. Mabadi? Mabadi. Sigan? Sigan tabjuna lori. Ma? Okay. Ma? Oigan? Sigan tabjuna ni. Oरैबायदि जागोन आबुखौ ओरैबायदि हमगोन Wasa नंगौ ओरैबायदि आबुखौ हमगोन माबायदि नायब्रा माबायदि हमगोन आं एबार माबायदि हमगोन नाय एबार खोन्थानो आखाइजों गोसा गोसा सेख्ल' हमगोन ओमफ्राय ओमफ्राय आबुखौ सेथुमनानै हयगोन मबाइला साफिया नोदिन थगायदो नों आंखौ मा मा एबार खनसे मोनफ्लांबा अरनानै गाबफाबोलायगोन र' हागोन नै नों हाया नै ओरैबो गाबख्रावा आं सिखोमनो अरबानो गाबख्रावगौ नामा सानानै नोदि नोंखौसो आं अरनांगोन नोदि गाबख्रावा जोबगोन मा नों हाया फैनो